머리 푸는 몰라 대셔. 타자. 자 그래. 아유. हेल' लोगोफोर आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायना लाग्रोनो जाबाय लोगोफोर जोंहा नै बाहागिनि आथिमंगल लोगोफोर दिनैहाय थांसिगोन आरो मैयानि भिडिअखौ आं खामानि मावनायनि थाखाय लानो हायासै ओमफ्राय आं दिनैनि बिदायनि समाव आङो भिडिअखौ लानाय जाबाय लोगोफोर स' नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दंबा नायलांफाबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे आं देखायलांबाय थासिगोन आरो Square na guys, nailangway na doon ng muna. Bang. 哎呦我的妈！ 자 그래. 뭐 영혼이 라. 뭐 영혼이 기잖아.哎呦我的妈！ กับนึ่งคาราเทยนึกว่าเบี้ยซึ่งหากับใช่ปะไม่ได้ปะสิไม่ได้ปะสิเป็นพนันผ่านในเสื้อดึงเบี้ยเมื่อเดียดึงคาราชมนั้นที่พนันกันมิสกันให้ที่นั่งคุยจานังให้อังกาดึงก็จะว่าเราดึงได้นะเอง